दा लोगोफोर डाम्पारखौ थिखांनो लाबोबाय जिसिबि गंनै आरो लोगोफोर नोंथांमोन नायलांबाय था आरोना जिसिबि गंनैया बेसेबां सक्ति डाम्पारखौ थिखांगोन आरोना नै लोगोफोर फाइनालि लोगोफोर जिसिबि गंनै लाबोदों थिखांनो लोगोफोर नै लोगोफोर नै फुरा बेबस्था खालामबायसो थिखांनोनो Lagaw. Hah? Lagaw. Logo! Maro. Yeah. Maro. Guys, tengah sini. Oh my god. Oh. Lagaw. Oh. Lagaw. Wow. Oh my god. Lagaw. Moza. Moza. Oh! Woohoo! Oh yeah. Dirung खालायसिगोन दा दिरुं तार लाइन तार मजा जाम जाबाय लोगोफोर नै पुरा जाम जाबाय लोगोफोर दाबो हायाखै jam guys dapat hayakhै guys dapat hayakhै लोगोफोर dapat hayakhै nih oh my god Korea
फाइनली लोगोफोर नै जाबाय हो गया और थोड़ा है थोड़ा काम है go wow guys lagi dah ni oh start jam ni lepas jam bhai saksikan direction last guys last lebar besikan last oh lagau wow oh my god ses go. Phê vậy. Bay. Là cô wow finally jabai complete oi finally complete sampai guys wow finally complete sampai logofor complete sampai logofor oh my god logofor finally habai जा ए उल्टासो लग तारमाने लोगोफोर नैबे सिनाकि ड्राइभारनोमोन दे सिनाकि मालिक बेखायनो एसे नायफाबाय लोगोफोर गाज्रि मोननांला स' जायो सम बोथोराव नङा होमबा लोगोफोर मोर बन्धु आसले तो ड्राइभार सबे सिनि पावा ए कारणे मैं साइ भिडिअ बनायला ओके लोगोफोर पुरा गारि हाब्रु जाजोब्बाय एसे बायबाय नै बारा बायाखै लोगोफोर ओके लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों गाज्रि मोननांला लोगोफोर हामबाय फाइनालि उथायनो हाबाय आरोना लोगोफोर टाटा बाय बाय